सोसाइटी में कैसे खबर जे हासाल साफा फाइने जतन बाजार फाइके कासरा रहो डास्टबिन खिबि लाइबा निबागै जोंनि ससाइटिनि बारावनो एवारनेस खालायनि बागै जों ताबो सालो तिनि बाजार दिन ओंखायनो बाजार दिनावनो किला बाजार दिनावनो जों दिन आरो जो माइकिं बो खालायै दङ माइकिं खायैनो जों आरो जागायाव जतननो एवारनेस खायै दङ ओंखाय प्लास जों आरो जागायाव जों क्लिन बो खालाय दङ बे आरो जागायाव जे सिदा बिदाङै दङ क्लिन खायैनो जों जतन एवारनेस खायनि मोनो एवारनेस खालाय दङ जों जतननो फुलगैनि बारावनो जों खसों दंनायनि बागै कासे बसिरनि बागैनो दा सामु खालायै दङ और जागाव डास्टबिन खिबिना तै और फाइन जेराव फाइन मोनना लायनै हेन मोनो आफरो फाइन समायबो हिरो फाइन मारो खाखो कस्ट दं जेना तैनो जों प्लेस जों जिमिनो एवारनेस खायनि थाङै दंखौ বিভাগে বাংলা ভাষায় যারা এখানে কাগজ ফালাবে বা কোনো কাচরা ফালাবে আমাদের সামনে এখানে সবার সামনে এখানে ডাস্টবিন রাখা আছে তাই দোকানের সামনে যদি কোনো জিনিস কেনা হয় তাহলে বলে দেন যে ডাস্টবিনে ফালান আর যদি না ফেলা হয় তাহলে 100 টাকা করে ফাইন নেওয়া হবে सिंताबो कैसे अवेयरनेस रवै दङ ओ अवेयरनेस सिसारोमोन जोंनो देवैसा हाय सिनि लयनो जों तो बय फायानि बागै जों माने हाया नानातिया जेफोरनो पेपार हाया रगमथों बनो जों सिनि बाजारनो गोजों नायथाव खतरवानि बागै जों किला क्वाइफां ससाइटि नेङै जों अबनो जतननो साख्लायनि मोसङो जों जत अरो दुकान रवै दंनाय बाजाराव फायनाय जों जत अरो किलानि बर'फोरनै जों सिनि बाजारनो गोजों नायथाव खतरवानि बागै जों तिनि अरो साख्लायलाय दङ जदि न जों ताबक साख्लाय दङ अमनो जों बाय दंनाय जतनो खनाया खंखे खनायाङै दंखे जों अमा हायनो कन्टिनिउ खाय थां दंखे चलेबै थां दंखे कासार रखि बिबै दंखे यां जों याङै दंखे जों आफरो 100 टाका जों फाइन रनाय जतनो कयजाव सिनि देवैसा साफिनाय